बिमाफोरनि सायाव नोङो बोर होबाय बोर होनायखाय बे बिमा बिफाफोरा बिसोरखौ जोनोम होबाय सोरबा फिसाज्ला मोनबाय सोरबा फिसाजो मोनबाय आफा दिनै बेबायदि जोङो बिसोरो बे समायना नोंनि सोरजिनाय मिथिंगायाव बिसोर थांनानै थानो हाबाय आरो बिसोरो जिउआव देरहासार जानो हाबाय आफा इसोर बिहा गोबां खामानि मावनांगौ दं जोङो दिनै नोंनि आशीर्वादजों नोंनि जिउजों आफा दिनै दैदेन जाबाय आफा बेबायदि आफा इसोर दिनै बे उन्दै गथ'आ जेबो मिथिया बेखौ जायोबा मा जायो मिथिया बेखौ लोङोबा मा जायो आफा दिनै बिसोरो गारि उथुनाय गथ'फोर बेदर देरफुनायनिफ्रायनो जुनारथि जानो हायो जिउआव देरहासार जानो हायो समायना महर जानो हायो हिंसा नायनो मोजां जानो हायो देहाफ्रा बेमार गैयै बिथिंबो जानो हायो फरायनायाव मेलेम गैयैफ्रा मेलेम गोनां जानो हायो आरो जेब्लायबो गेजेर प्रार्थनायाव लोगो लाग्रा जानो हायो बेबादि नोङो बोर हो आफा नोङो बोर हो आफा इसोर जों बेसेबां रोंगौ जों गावनि फिसाफोरा मास्टारफोरा बेसेबां रोंगौ जों फरायनायाव सिन्ता जानायखौ दानि देरबोनाय गथ'फोरखौ जोङो रोंसिन्ता जानायखौ लुबैयो बेनिखायनो आफा इसोर बिसोरनो नोङो बोर होनानै आशीर्बाद हो आफा अनलायनो नोङो फोरोंदो आफा गुरै जानो नोङो फोरोंदो गियानाव बारा जानाय नोङो फोरोंदो आफा इसोर सोरबादिनि सिगाङाव माबादि रायलायनांगौ बेखौ नोङो फोरोंदो नोङो आशीर्बाद हो आफा हालेलुया आफा सोरबा दिनै गिर्जा हाबै मानसिफोरबो खासाव थांग्रा सोरबा सोरबा बिदिबो खालाम मोनसे मोजां सनानि न'खर इसोरखौ गिग्रा नोंजों सायख' जानाय बिमा बिफाफोरनि फिसा होननानै मुंख' जानाय बेबादि नोङो बेखिफोर खालाम आफा इसोर बिसोरो जिउआव मोनफा मोनफा खामानि मावनो हायो जिउआव देरहासार जानो हायो गावनि लाइमोन समखौ गोथारथि खालामनो हायो बेबादि नोङो आशीर्बाद खालाम प्रभु आफा इसोर नोङो फै बिसोरनि जिबनाव नोङो थां बिसोरनि खर'फ्राव नोङो दां जे गोसो जादों बेखौ नोङो आफा दिनै नोंनि मोजांनि थाखाय गोसो जानायनि थाखाय नोङो आशीर्बाद हो नोङो बोर हो आफा इसोर मण्डलीयाव जेब्लायबो हेफाजाब खालामनो हानाय बायदि आरो गावनि गाज्रि फाव मावनायफोरा उदार जानानै दिनैनिफ्रायनो प्रग्रामनिफ्रायनो सोलायनानै गावनि बिमा बिफाफोरनि बोसोन लाग्रा जानो हायो आफा हालेलुया जोंनि जिबनाव नोङो गेदेर हाबा माव बे उन्दै गथ'फोरनि जिबनाव नोङो गेदेर हाबा माव उन्दैनिफ्रायनो इसोरखौ गिग्रा नोङो खालाम उन्दैनिफ्रायनो नोङो गुरै जाग्रा नोङो खालाम उन्दैनिफ्रायनो नोङो गोथार लाखिग्रा नोङो खालाम आफा इसोर बिसोरखौ नोङो गोथार खालाम आफा इसोर नोङो बिसोरखौ अनलायनो नोङो लाबो आरज खालामनो रोंग्रा बेबादि खालामो हालेलुया हालेलुया नोंनि अननायजों नोङो आशीर्बाद हो आफा सोरबा दिनै गेजेरनि आन्दोआव थाबाय बायदों बिसोर दिनै नोंखौ मिथिगौ दिनै नोंखौ मिथिगौ दिनै नोंनि गावखौ फैनो समायै बादि खालामदों दिनै बिसोरखौबो नोङो बोर हो जायफ्रा बे प्रग्रामाव गैया लामा सामा थाबायनानै थादों बिसोरखौ नोङो मिथिगौ आफा बिसोरखौ नोङो लानानै फै जाय जेब्लाबो गावनि बिमा बिफानि सिगाङाव गुरै जानो हायो आरो गावखौनो हमथानो हायो आरो गाव बबे लामाजों थांदों बेखौ सिनायनो हायो बेबादि नोङो आशीर्बाद जायफ्रा बिमाखौ मानिनो हायामोन जायफ्रा बायखा नङामोन बायखा जानो बिमा बिफाखौ मानिनो हानाय गोबां बिमा गोबां दुखु जायो गावनि गथ'नि थाखाय माबोरैबा फेदेर लांगोन माबोरैबा फोलावलांगोन सिन्था जायो जोंनि जिबनावबो हाबा बिमा बिफाफोरखौ मान होग्रा जालांसिगोन गिर्जायाव हाबग्रा जालांसिगोन आरो जेब्लायबो लामा सामा इसोरखौ मिन्थि मानसिफोरनि सिगाङाव गुरै जानानै दिन्थिसिगोन आफा इसोर जोङो फोथायबाय नोङो गासैनोबो बोर होबाय नोङो आशीर्बाद होबाय आरो बिसोरनि गासै पापफोरखौ नोङो उदार खालामबाय आरो दिनैनिफ्राय दानो नोंनि होनाय मोदोम आरो जिउखौ गोथारथि लाखिनो हायो आरो गावखौ मेलेम गोनां आफा दिनै बेबादि जिबन जापन खालामनो हायो बेबादि नोङो बोर होदो
हामबाय होनदों आफा इसोर जाय लाइमोनफोरा जे थांखि लाबाय बे थांखिनि सायाव नोङो बोर होदो नोङो आशीर्वाद होदो दानो जोङो बेनिफ्राय जोङो थांफिनोसै प्रभु थांनायाव सहाय खालाम प्रभु बे थांनायफोराव प्रभु बावगारि बायदि आफा बिसिनि सायाव बे इसोरनि बाथ्राफोरखौ नोङो दोन प्रभु जिसु बेनो जोबथा बे जोबथा प्रभु सानाव नोंनि आशीर्वादफोरखौ बिसिनिफ्राय दासे कभिड सैतानफोरनो नोङो खाबु दाहो सैतानफोरनिफ्राय नोङो माब्लाबाबो प्रभु आफा दिनै नोङो गेजेर जानायनि दाथां सैताननिफ्राय जोङो बारग'नो हायो सैतानफोरखौ जोङो बोल्ला खारनिफ्राय जोङो एरायनानै नोंनि मेडिसिननि थाखाय खामानि मावनो हायो हालेलुया आफा इसोर गासै जोहोलाव आरो लाइमोन सिख्लाफोरनि जिबन आफा इसोर बे दिनैनि प्रग्राम आफा इसोर साफ्रोम उन्दैफोरनि थांनानै थानाय फरायनाय गुरै जानाय अनज्लायनाय इसोरखौ गिनाय नोंनि बाथ्रा फरायनाय गासैबो नोङो बोर होदो बासायग्रा जिसु ख्रिस्टनि नामाव बिनाय जाबाय आमेन हामबाय अननानै बयबो थांदो